जोङो फेक्टरि होनजाला पोल्ट्रि फार्मानो खिन्थु बेवहाय एक माने दावदै बानायग्रा मेसिन थाफादेरगोन। दा बेबायदि गोबां जों हाबाफारि मानगोनां प्रमद बर'नि सानखांथिजों बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। थांनाय समाव क'क्राझाराव बे ओनसोलाव साबैसे मानसिया बेनिफिसियारि मोननो हाखो बेखौ अबयसे आं बारा थर मोनस्लाबाखिसै, खिन्थु नैबे बोसोराव गोबां माने सुबुङानो बेवहाय हयथ' सेल्फ हेल्प ग्रुपफोरबो सोरबा हाबफादेरदोंबो जानो हागौ। आसलते बे आसनिया सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय नङा, खारन बे जायफोर बेनिफिसियारिफोर दङ बिसोरो 30टा करि दाउ जों हरगोन। द्याट्स मिन हारसिं सासे मानसि जाय गरिबथार बे मानसिखौ हेल' लोगोफोर, नोंथां आंनि एसपि अफिसियेलावहाय बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। दा जोङो क'क्राझाराव थांना नैबे आदै माने सारजों आंजों थांना आरो माबा मोनसे खामानि दंना, माने राकेश सार फैनानै बेखौ लोगो हमनो। जोङो दा थांगासिनो नै रेल साइडथिं सौहैनानै रेल नेदों आरो रेलजों थाब सहैयो नालाय। रेला दाबो सौफैया, नेगासिनो दं आरो जोङो। दा आधा घन्टा नेनानै नै ट्रेना सफैबाय आरो दा जोङो थांसै। दा जोलुर नेना बोथोराथ' सान्दुं गैखाया, गुसु आरो दा गोजांस्रियाव मोननोसै आं लोमजाबावगौसोमोन हराव। जोङो बेरायनो फैसै। थांना लाखिबाय नै माने मानसिया ओरैबायदि बिहिरानो दाबुक नायनि बिहिर मानसि गाखोजोब्बायानो। बेजों माबागोन आरो बेयाव थांनोसै, बेयाव गाखोनोसै फुलामोन एसे। ओरै सासे जाबाय थाखो बोरो बेयाव गाखोनोसै आरो दा नै गाखोबाय मुनाजरा स्टेसन। बेनि थाखाय गालांथ'नोसै, माने दा बेलासियाव लोगो मोनजोबफिनगोन आरो। खिन्थु बे अखा हाबा बिराद मोजां फैनो। सिङाव ओरैबायदि आजां गाजां मानसि बिहिर जाबाय। ओमफ्राय दा फकिराव बेसेबां गोबाव लाखिगोन नै ट्रेना दासो हरदों। क'क्राझाराव मोनहैसै। फाइनालि क'क्राझार मोनफैबाय नै जों ओंखारबायानोसै, माने थाबायबाय। मानसियानो ट्रेनाव गाखोनायाव ओंखारबोजोब्बाय, माने ओरैबायदि बिहिरखामोन आरो। खस्थ' मस्थ' जिरायनोबो मोनखायासै, गसंना फैनांबाय। जोङो दा थाबायगासिनो दं आरो क'क्राझार स्टेसन। बे बेसेबांबा गोलाव नङा, थाबायबाय आरो मानसिफ्राबो होंगो दोंगो एभेलेबेल। ट्रेनाव गाखोजोबनानै बेयाव गासिबो ओंखारजोब्बाय। क'क्राझारनि खाजोबना अबेनिबा अबेनिबा दं मिथिला आरो। सफैबाय नै दाबो रेल लाइनखौ क्रसिं खालायखायाखै। स्टेसन बारबाय बायदियानोसै माने। दा नैबिजों थांसै आरो माने ओरैजों लामा दंना हाग्राजों। फैबायानोसै माने टाउनाव सफैबाय। थिगसासिनो गासिबो मोनथिया आरो खुंनानै सोर खिन्थागोनसै। बेबायदिनो नै खमला नांगौ माने बिराद मोजां मोजां दं। भुटान रायजोनि खमला, आमलाइ आरो फ्रेसबो दं। माने साइथिं खाथियाव ओरैबायदि एभेलेबेल फानखायो आरो बे बुस्थुखौ। जोङो दा नै टाउनाव सफैबाय, थाबायगासिनो दं आरो माने खाथिखानालाय टट' गाखोला, गारिखौ गाखोला आरो थाबायलांनोसैलाय। जोङो दा फैनांगौआव सफैबाय आरो माने दाउ फिसा रानदों, माने राकेश साराहाय दाउ फिसा हरदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो। माने 40ता करिया। दाउआ ओरैबायदि 280ता बिदै दैग्रा आरोखि ना दाउआ ओरैबायदि। दा बेखौहाय फाननानैहाय माने बिजनेसबो खालामनो हागोन आरो। दा बे दाउखौहाय बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राननानै हरदों। राकेश बिथाङा आरो माने बयनोबो सोगासिनो दं, माने बाक्सुआव सोयै सोयै लांगासिनो बयबो। सासेयावहाय 40ता करि मोनदों आरो। एक्सुवेलि जों फैनाय खार'ना बेनो आरो माने दाउ लांफैदों। दा दाउआ आंनि नङा, माने सासे बिमादै जानायनि आरो माने जोंखौ लाबोफादोंना, होफाबाय आरो दा लांनांगौनि सोबाय बेनो।